Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ सोंथिफोरखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दं। ओमफ्राय नै जोङो दायो ना गावनो फैदों बेबायदियाव दैयावहाय मोनानि 8टा जाबाय जोङो सिखारिसो लोगोफोर। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दंबा जोबजासिम नायलांबाय थादो। ओइ नाया नै मोनजेनबाय खांख्ला ओमफ्राय थेंगोना ओमफ्राय गावफैदों ना गावफैदों जोङो लोगोफोर ना गावग्रा गावगासिनो खोमसि जानजोबदों मा जोंना लाग्रा ओमफ्राय लोगोफोर दैमा जानाय बारलियानो खारलांबायसो आरोना बारलि गावनो नागिरदों दाना फिउ खारलांबाय बोरैबा साइसनिखा बारलियाव सोरबा सोरबा खोमसि खोमलावखा लोगोफोर मबाइल एम्फौआनो मोजां मोजां फिउ गावफैयो नाया मानसि जोंना अमाया गावगासिनो दा जोङो बारा सारो ना मोनबाथाय फिउ गारखाबाय आरो जों बोरै जायो नै लोखोना बिलाइ लोगोफोर जा मोजां लोखोना बिलाइ दायो नै मोनालाव फैनासो फैखादों लोगोफोर बेथिं दावहैदोंमोन मोनासै नै बिथिं दावहैफिननोसै बाथोन जागासिनो मोनबाय मावनायानो हरलांखांसो मावलायलायनि ओइ नायालाय मासे मोनबाय ना गोरिया दावगासिनो दं बेयाव सोदो बाथोन जागासिनो जाहांबाय आरोना रायजोफोर जानो मासे मोनबावगौमोन गलांबाय आरो गोरि थैखायो नै गुरोबखायो खर'आ एसे जानांगौ माबा एम्फौ हाबलाबायखो दे बाथोन जागासिनो जाहांबायानो आखाया मोनदोंसो साइसआव गोग्रोमगासिनो बालाबाथिया उन्दुना थाबाय थायोब्रा नाथुरमोन माथो जों बोथियासो लाबोनांगौमोन मोनसेखौ लाबोबायना मा नाबोदों नै फिथिख्रि गांलाब गावसिनि एरफैबाय नै बेहाय बैथिं थांनानै मोनला सानदोंमोन आं
नै बेसे मोनबोबाय नाखौ गाइसमोन जोङो न'आव सफैबाय गाइसमोन भिडिअखौ बाहायनो दोनसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय